दायो नै जोङो मोनसे न'आव दं सासे मानसिनि न'आवहाय बे न'आ जाहैबाय माबा लान्जाय गोलावनि आरोना आं गिबायसो नै गराय नुदों जोंहा गराया नायलाय जा साइसखा जाबाय दय इसेयावबो रायलायोबाथ' ना मोनलांबावगोन ओरै खाथियाव ओरै थाफैब्ला साफायो नै गौरां ब्रिज बिलासिपारा गौरां ब्रिज दालां नै जोंहा बिलासपारायावहाय फैदों आरोना ओमफ्राय नै जों थांगासिनो दङ हेलो लोगोफोर नै जोंहा दिनै बिलासपारायावहाय फैदों मोनसे खामानि फिसानि थाखाय एसे बिलासपारायाव फैनांबाय आरोना बे दायो नै लान्जाय गोलावनि न' बाथ'नायनो नागिरदों नै आजाया ओरै बाथ'आ नायलाय जा साइस दंखायो बाथ'आ इयाव नाय बाबाया नै बाथ' नायनाय दैखौ नै बेजों हरोदां पाइपजों बेलाय बे आदारसोना ओमफ्राय दैया ओमफ्राय नैबे मासे दं गासै नायलाय ए बासा दं आरोना नायलाय नै जि गाहायाव नायलाय मा थायो गोजौथार नायलाय नङा ओमफ्राय न' दंबावो गाहायाव नै जोङो फेमिलि गोजा मोनसे खामानिनि थाखाय फैनांबाय आरोना खामानिया जोबथ'वाखै मोनसे फिसा खामानिनि थाखाय फैदों आरोना जोङो ओमफ्राय बे न'आ जाहैबाय लान्जाय गोलावनि आरोना नै न'आ जि मोजां थायो बिसिनाबो दायो नायलांबाय थादो आं भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दासो थाबाय नैबेहाय दखान दंमोन सिफायबाय दा बैहाय लांबाय हनै दखाना जि गिदिर गोजौनो दायो नै जोङो ओंखारबाय आरोना लान्जाय गोलाव न'निफ्राय दायो थांनो ओंखारबाय न'आव दायो थांसै आरोना मोनसे फिसा खामानिनि थाखाय एसे फैब्रबनांदोंमोन नालाय दे होमबा नायलांग्रोदो जों ओरै बेरायलांसै दसे मोनायाव दोनबायमोन आङो नायलाय मबाइला मोनसे आरो जायफोरा प्लिज गोदान आंनि भिडिअखौ नायदों साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाइक शेयार कमेन्ट दे अननानै लोगोफोर नै दायो सफैबायमोन आरोना बारसिदिया बारियावहाय दासो लुखांगासिनो ना ओंखायनो कमप्लिट जायाखै नै आजाया नै मावजिजों खेलायगासिनो ओइ दा दांखाया बाबा मावजिखौ दायो नै साहा लोंसै साहा गोदै जाहोलांसै नै दायो ओंखाम जानोसै नै आं बिजामादैनि न'आव फैबाय नालाय बे ओंखामखौ आं जानाय जाबाय लोखिखौ सोबाय आं बिजामादैनाव आं बिजामादैखौ सोबाय जाबाय नालाय फंबाय आबिबो फंबाय बिदा फंबाय ना बे जावजोंनि बिबादै 1 बोसोर रानिं जाबाय नोंसो फैनो लुबैथारदों नालाय दायो नै जाखांबाय जोङो जाखांनानै नै ज' दङ गासिबो ओमफ्राय न'आव थांसै आरोना आब'नि नैबे जौसो आंनि फिसौ बे आंनि न'खरनि बिबाजै जौ भिडिअखौ बेयावनो दोनसै होमबा ना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनांगोन लोगोफोर अननानै प्लिज बाय